आरो बिसालथि बिथांनि बिसालथि जे मानगोनां पास्टरा मसगो गारि सोदों लाङालै गोमानाय नङा गारिया ना सान्दुं नांबाय नामा हिनजाव गोदान जिरायनो दा दे नों 10 मिनिट थाथ'खादो एसे मा होनो बे जाबाय बिगुमै बे बिसालथि औ दे। गेदेर गेदेर बिगुमै गेदेर। बे समाव आं मानगोनां जोंनि मन्दलिनि नेहाथारिनो बे समखौ होनाय जाबाय। नोङो दे दे। जोबनाय खनसे जोङो उपनित जादोंब्लाबो फंनैसो आरोबाव बुंनानैहाय बे एन्डिं पार्ट बेखौ एसे मा होनो समायहोनो थाखायहाय आङो आरोबाव फंनैसो बुंदेरनो लुबैदों। गिबिसिनथाव जाय नोंथांखौ लांनो ओंखारबोदों नोंथांमोनखौ जों बेबायदि मोजां महर मुस्रियाव जोङो लोगो मोननो हादों आरो लोगोसे जोंनि मन्डलिनिनो दिगम्बरनिफ्राय लानानै ओरै जेसेबां दङ आइजोफोरखौ लानानै आरो बेबायदिनो नैबे दिनैनि जि कन्यादान जि मन्दप बेवहाय खौसे जाफैनाय जोंनि सोमोन्दो गेदेर उन्दै नोंथांमोनखौबो बे हिनजाव गोदान जागोननि गियाति कुटुम्ब बिथांमोनजों लोगोसे जों लोगो मोनलायनो हादों। बेनि थाखायनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होबाय आरो बेयाव सफैनो हानाय उफाय एखेबारे अनसुला बिदा बिबाजै सहेन आरो अनिमा सानैजों न'खौ खांनाय बायदि खांदों आरो जोङो नुदों बिसोरनि खांनायावहाय नोंनि सायावहाय बिमा बिफानि जानानैहाय गोबांथार अननायखौ बे अननायखौहाय बावगोन नङा आरो जोङो कामना खालामदों आरो लोगोसे जेरैबायदि नोंखौ खांनायावहाय सानडे स्कुलाव नोंखौ थांनो फोरोंदों, स्कुलाव थांनो फोरोंदों, नैबेबायदि अनसि अनसि बेबायदि बिसोरनि खांनायावहाय नोङो गाहामैनो खुनु माबा मोनसे नोंनि जिबनावहाय माबा मोनसे मन्दलिजों गोरोबै न'खरजों गोरोबै बेबायदिखौ जेरैबायदि खालामबोआखै मोजाङैनो मोजां बे थाइजौ बोराइ मन्दिरावहायबो थांनानै नोङो बेबायदि जिउ खुंहैगोन नै बेखौहाय आं सुबुरुन्थाइ होदों मन्दिरनि जानानै आरो बे नोंखौ फेदेरनाय न'खरनि जानानै आसा खालामदों नोंनि दारैहाय माबा मोनसे जोङो सुनामखौ जोङो मोनगोन होननानै अलरेडिबो बियो फालुंनि होननानै जों मोनथिबाय। जोङो साबसिन बेवहाय जों खुसि मोनदों नै बेबायदिनो बिनि उन उन नोङो बेखौहाय हेफाजाब लादो आरो नोंबो सोलोंनो हागोन बिनिफ्राय गोबां मोनथियै रोङै आयदाफोरखौ आरो बिसेसकै बेवहाय आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो दा नोङो जि न'खरावहाय सहैसिगोन सङै खावै जाहोनाय लोंहोनाय मान दान होनायावहाय जेन बिसोरो गोजोनलायो नै बेबायदि होननानै थानांगौ। दा नोंनि गांनाय उखैनायखौहाय सोर मोनथिगोन? न'नि बिमा बिफाया मोनथिनाय नंले, बिदा बिबाजैया बेखौहाय मिथिनाय नंले बा जों मन्डलिनि सोरबा नोंनि भागि जानाय बा सोरबा सोमोन्दोआव गेदेर जानायफ्रा मिथिनाय नंलिया। आलो आलो देरबोबाय बिमानि गोरबोआव गोरलैनिफ्राय देरबोबाय बिमा बिफाया खांबोबाय आलो आलो देरबोबाय बिमानि गोरबोआव गोरलैनिफ्राय देरबोबाय बिमा बिफाया खांबोबाय रोंबाय राबाय आखलाव देरबाय लावबाय मोदोमाव जुलि जादो दे रंजा बाजायै।